गिबियावनो गासै नायगिरि बिथांमोनखौ सिबिन बर' होना थाबाय लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै निसय मिथिखाबाय जानो हागौ दिनै टपिकआ मा टपिक जागोन नङा होमबा लोगोफोर नोंथांमोनाथ' ससे क्लिप भिडिअखौ नुखाबाय जानो हागौ आं बिनि सायाव फंसे बाथ्रा सावरायगोन जोंनि बर' समाजाव मानो बेफोरबायदि माने बारे बारे जाबाय थायो आरो लोगोफोर नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायना लाग्रोदो दाराखौ जों आंजोंखौ मानो गालांखो जेराव खिथाजों फैफिननानै जोंनो नोंखौ नांगौ आफि नों अबाव दङयो फिसा फिसौ गालांनानै नोङो अबाव थांनानै थाहैखो नोङो हौवायाबो दाबसे जायगायाव थायो केमाव मा नां गालांखो नोंखौ जोङो नांगौ आफि एथ' अनो दाव दावनो गाननाय जोमनाय गासिबो सुना होयो उन्दैनिफ्रायनो दाव दाव खालामबोबाय नोंखौ नों मानो बिदि गालांनांगौ माखौ दुखु मोननानै जोगारलांखो नोङो आफि फैफिन नोङो जेरावखि थाया मानो फैफिन आफि लोगोफोर नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायनानै निसय मिथिखाबाय जानो हागौ बेफोर माने जोंनि बर' समाजाव बिराद खनले खनले जाफ्लेबाय थानाय माने जाथाय आरो एकदम रिपिट जाबाय थायो आरो जायबायदि संसार जाखानाय आइजोआ गावनि हौवाया माने गुबुन जायगायाव खामानि मावनो थाहैनाय समाव माने मोजाङै न'खरखौ संसार दानो रोङाखै दिनैसिम मोजाङै माने गथ' गथायखौ नायनो रोङाखै माने बैफोरबायदि माने बर' बिमा आइजोफोरा बैफोरबायदि बर' आइजोफोरा आरो बेफोरबायदि गुबुंले थाबाय थानायनि थाखायनो जोंनि समाजनि जेसेबांखि माने दावगानो नाजानाय बा जों साक्सेसफुल खालामनो नाजानाय बेफोरबायदि माने जोंनि साननायफोरा माने आसखान्दा जागासिनो दं होननानै जों गावबा गावनो बुंना लानो हायो आरो दिनैसिम हमनानै ला गथ' सासे सानै गोनाङानो गुबुन हारिनि हौवाफोरजों खारनाय बा गुबुन हारिनि हौवाफोरजों माने जिनाहारि खालामना बुथारजानाय संसारखौ जानायखौ आसखान्दा खालामनाय सोरबा लामा सामायाव माने अकस्माते किडनेप खालामना गोमाजानाय बेफोर बुस्थुफोरा माने जोंनि बर' आइजो साफा सानै आइजोफोरासो माने सिनाखा माखा गावनि लकेल एरियायावनो माने गोमाबाय थानायखौ जों नुनो मोनो आरो जाहोना मा आं बेखौ फंसे बाथ्रा सावरायगोन गोरोन्थि जाबाय निमाहा होबानो जाबाय जों दिनैसिम फेसबुक इन्सटाग्राम मेसेन्जार मानि थाखाय सालायो मानि थाखाय वाट्सएप सालायो जों बेफोरखौ माने एसे सेफटि सालायनो नाजानांगौ नोंनि हौवाया गुबुन जायगायाव थांदोंब्ला नोंथांनाव एन्ड्रइड फन 5G फन 4G फन दङब्ला नोंथाङा बैफोरबायदि मोननै मोनथाम एप्सखौ माने एसे माने मोजाङै सालायनो नाजानांगौ नोंथाङा फेसबुक थानाय लोगो लोगो फेसबुकनि आगदा साइडखै मेसेन्जार थायो आगदा साइडनि मेसेन्जारखौ नोंथाङा लगइन खालामना लायोब्ला मिथिखायोना हिन्जाव मानसिफोरा फेसबुकाव दा मेसेन्जाराव नों थायोब्ला प्रफाइल मोजां होना दोनोब्ला नोंथांनाव मोनबेसे कल फैयो मिथिखायो दा नोंथाङा बै कलनिफ्राय बासायनांगोन बा नोंथाङा बे फेसबुकखौ सालायदो आरो लोगोसे नोंथाङा माने मेसेन्जारखौ माने बन्द' खालामना दोननांगोन नङाबा नोंथाङा खिनिबो सम मोननाय नङा बिनि गेजेरावनो जोंनि बर' आइजोफोरा मा खालायो वाट्सएप नाम्बार हरना लायो बेनि गेजेराव मा खालायो जोंनि बर' आइजोफोरा वाट्सएप नाम्बार हरना लायो बे वाट्सएप नाम्बार हरनायनि गेजेरजों मा खालायो फुंनि मोनानि मोजां गाज्रि भिडिअ कल रायलायसिगोन मोजां गाज्रि भिडिअ हरलायसिगोन लान्थं भिडिअ हरलायसिगोन नों बबेयाव लोगो हमनांगौ बबेयाव लोगो हमनाङा आं नोंनो हरसे उन्दुनो लुगैदों मादों होनलायना जोंना माने बर' हिन्जावफोरा बिराद टारगेट खालायो हौवा मानसियाथ' अट'मेटिक फिलिं जाखागोन ना नंगौ नङा बे समावनो गावनि गथ' गथाय गावनि बिहाव बिखुनजो गावनि न'खर संसार जाथि बंख' आङो न'आव फैफिनोबा आंखौ बुथारखासिगोन आं खारखासिगोन मोनसे प्लान खालामना मा खालायो मोनसे बाजाराव मोनसे बुस्थु लायनो थांनोसै मोनसे बाजाराव मोनसे माबा खालामनो थांसै होननानै अकस्मात गोमायो न'खराव आलाय सिलाय गथ' गथाय गाबख्रावसै नोंथाङा अट'मेटिकलि मिथिखायोना बेफोर बुस्थुखौ माबोरै सेफटि खालामनांगौ नंगौ नङा बेफोरबायदिनो खायफा न'खरफ्रा दिनैसिमबो मोजाङै जाखांनो हायाखै दिनैसिम गथ' गथाय आलाय सिलाय जानाय लोंनाय बरबाद खालामनाय गथ'फोरनि टिउसनाव थांनाय गथ'फोरनि स्कुल थांनाय गथ'फोरनि गाननाय जोमनाय मेगननि मोदैयै गासैबो बिहाव बिखुनजो गाबसा खबसाखौ जानो मोन्दों बैदि न'खराव जायो आरो बैदि न'खराव जायो माने आं बैसोरखौ माने दाइरेक्ट आसि खाथाना बुंनो थाङाखै दै बेफोरबायदि माने जों जानायखौ नुनो मोनो दिनैसिम गथ'फोरा बिमाखौसो हास्थायनानै नागिरोब्ला दिनै बिमाफोरा गथ' गथायखौ खांदो समाजाव जिखुनु माने मोजां इयुननि लाइननि थाखाय इयुननि थाखाय गथ'फोरखौ आनजादाव मोजां उथ्रिहोनो थाखाय गथ'फोरखौ आनजादाव माने देरहाहोनो थाखाय गथ'फोरखौ मोजां जब होनो थाखाय साख्रि होनो थाखाय इयुननि लाइफखौ मोजां खालामनो थाखाय माबा खालायो गथ'फोरखौ गारनानै मा खालायो सेक्स गेलेनो थाखाय माने साननै सानथाम थाखाय गोमाना थायो मास मोननै मोनथाम गोमाना थायो सोरबा बुथारजायो फनाथ' नांखाया अट'मेटिकलि बैफोरबायदि न'खराव माने दा बेफोरबायदि गोदाव सोराव जादों सोरबा हालाय हाफाय नुयोबा खोथा हर मा हरनानै गाबख्राव गाबसि जादों बेफोरखौ माने बुजिनांगौ दिनैसिम बिराद माने बिराद इम्पर्टेन्ट बिराद भिडिअ बिराद गाज्रि भाइरेल भिडिअ ओंखारदों मा खालामो जोंना मा खालायो हेशटेग भाइरेल हेशटेग भिडिअ हेशटेग ट्रेन्डिं हेशटेग माबा माबि खालामनासो जोंना होजोबना होयो बे भाइरेल अपसनाव मा भाइरेल अपसन
मिथिगौना बे भाइरेल बेसेबांखि गोजां मोजां गाज्रि ओंथि भाइरेल अपसन जाना दं बेफोरखौथ' मिथिया गासैबो माने भाइरेल जाथों होननानै किबर्डखौ होखाबाय थायो आरो भिडिअ'आथ' भाइरेल जाथों जेबो नङा नाथाय मानसिया मानो भाइरेल जायो मानसिया मानो भाइरेल जायो मानसिया मानो गोमायो मानसिया मानो रेप खालामनो बुथार जायो जोंनि बर' आइजोफोरा इमान बुथार जादों इमान लोगो लोगो माने रेप केस खालामना बुथार जादों लोगो लोगो फासिना बुथार जादों लोगो लोगो देगार खुथारना खुथार जादों लोगो लोगो खुगार नाथेना बुथार जादों बेफोरखौ जोंनि बर' आइजोफ्रा मानो मिथियाखै साफा सानै बर' आइजोफ्रा दिनैसिम गथ'फोरखौ मानो बुजियाखै हा दिनैसिम गथ'फोरखौ मानो बुजियाखै सोरनि गामिनि सोरनि न'खराव जादों सोरनि गामियाव जादों बेफोरखौ माने गामियावबो दुखु नांफाजोबो गामिया बरनाम थाङो डिस्ट्रिक्टआ बरनाम थाङो हा गामिया बरनाम थाङो बिमा बिफानि बिहाव बिखुनजोनि गथ' गथायनि नाम खारियो गथ'फोरा ससियेल मिडिया गाबफोराव बेफोरखौ जोंनि बर' आइजो साफा सानैया मानो बुजियाखै हा मानो बुजियाखै बेफोरखौ बुजि नाजानांसिगौ दिनैसिम दिनै ससियेल मिडियायाव गथ'आ गामनानै गावनि मेगन मोदैखौ रुखु रुखु खालामनानै गावनि बिहाव बिखुनजो गामनानै गथ' गथायखौ माबानानै गावखौ सुवा सुथि जादोंबाबो सोरबा खयलायदोंबाबो सोरबा सिफा आबु हमलायदोंबा खयलायदोंबाबो नोंखौ मोजाङै संसार जाथों होननानै खालायलाफिननानै फिसालादो गोरोबना जाफैफिनदो होननानै बुंदों ससियेल मिडियायाव बेफोरखौ आं बुजियाखै बर' आइजोफोरा आसलथे माबोरै जाजोबखो फेसबुकआवथ' माने सिफा देखायनो आबु देखायनो माने नोंसिनिल' सिफाखौ देखायनोबा गरम जाफैयो फेसबुकआव आबु गिदिर देखायनो गोसो जाफैयो फेसबुकआव हो मा बुङो बेफोरबायदि बाथ्रा बुङाबा फेसबुकआव मानो गरम जायो आजिखालिनि दिनाव बर' आइजोफ्रा डलारनि थाखायनो गावबा गावनि माबाखौ फानजोबसिगोन नामा हा गावबा गावनि मान सनमान फानजोबसिगोन नामा सिफा सिनि फिसा फिसा सिफाखौनो देखायो फेसबुकआव बिराद आबु देखायनो जुजियो हा बेफोरबायदिखौ जों मोनफ्लांनांगौ डाइरेक्ट बुंखादों जों मोनफ्लांनांगौ बेफोरबायदि केसखौ जों मोनफ्लाङाखै जोङो फन खालामो हमना हरो जों हेल्पलाइननि थ्रु इउटुब ससियेल लिंकजों जों माव खामानिखौ जों हमना हरो बहुत मानसि हमना हरो जोङो बेनि गेजेराव जों बेफोरबायदि मोगा मोगि हमना मोनोबा आंथ' मोजां दोनखायो मानसिफोरखौ जों बानायनो बाबाय भिडिअखौ बानायनो बाबाय माने जों रावबो जोंखौ भिडिअ बानायनो अधिकारबो होआखै जोङो फेसबुकआव मोनो भाइरेल भिडिअ मोनो जोङो सेभ खालायो ससे क्लिप होयो सिनायथो हमथो होननानै जों हारिना बासायथो होननानै जों खालायो नाथाय जों बिराद गाज्रि मोनजायो दै दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामला हायोबा नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालामना हो आरो भिडिअखौ जोबजासे नायनो थाखाय गासैबो गोसो गोरबोयै खुलुमनाय थाबाय गासैखौबो आरो सोरबाफोर बे भिडिअखौ नुसनबायदोंबा लाइक खालामना होबानो जाबाय शेयार खालामना होबानो जाबाय बिथांजोखौ बबेनि आरो बबे गामिनि नोंथांमोना मिथिखाबायानो लोगोसे दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबो लोगोफोर भिडिअखौ नायनानै हायोब्ला लाइक खालामना दै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाइकखौनो खालाया आरो लोगोसे साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय साबस्क्राइब खालायाखैबा दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोब लोगोफोर आंनि बुंनायफ्राव आंसो गोरोन्थि आंखौ निस्सय बर' हारिनि फिसाना गोरोन्थि थाखाय निमाहा होबानो जाबाय लोगोफोर बर' हारि जौगालांगोन